Halo. Apa kamu ada juga? Dah. Borona harsa, mama panik ya. Apa itu dah? Borona harsa. Volume pukul down orang. Halo. Microphone reverb, volume, bass, treble सब पढ़ाई दिया. आंगो बारो था फैसुनि सौ. नोंथांमोननि बे गफुरनि फुख्रियावसो दावफैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों. हेलौ खोनादोंना बयबो? माबोरै खोनादों? खोनायाखै? नोंथांमोननिफ्राय फिसायखौ गारना गुबुन हौवाजों खारनाय दंना गैया? दंना गैया? दंना गैया मादै? गैया? माथो खोनायो सनिफोरनिफ्रायबो सोरबा फिसाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारबाय होननानै खोनायो. थगायबावो गावसोरा. आगावरिलाबो एसे माथ्रा जाथों होनबावदो. खायदा लाबोबाय दे. नोंथाङा गोलाव जाहोनांगौ माथो? गैया ना? बे दानि जुगाव मबाइल जुगनिफ्राय फैदों गाहाय खायदा जोंहा फंबाय सानैल' गांगोन ना लांफानो हानाय नङा आरोखि जागोन माने हौवायाबो हिनजावखौ गारना खारो हिनजावाबो फिसायखौ गारना खारो नंगौ नङा गाननायानो गारना खारो आं बिराद दुखु मोनो आरोखि अन्थाव बाथाव 5 बोसोर जानाय 7 बोसोर जानाय क्लास 6 क्लास 2 क्लास 5 फरायनाय गथ'खौ उन्दैखौ गारना खारो हिनजावफ्रा आं बिराद दुखु मोनो आरोखि आंथ' फिसायखौ हाबा लानो हायाना हिनजावखौसो हाबा लानो हायो हिनजावासो खारो गावनो ओंखारलायलाङो हौवाखौ मिथिबाय जेनेबा हिनजावखौ फिसाया गारना खारोब्ला आं बिनि हिनजावखौ लानो हाबाय ओमफ्राय हिनजावानो बे फिसायखौ गारना खारोबा आंथ' फिसायखौ हाबा लानो हायाना गावनो ओंखारलायलाङो आङो हौवाफोरखौ गारना खारजाबा नंगौ नङा आं मा फरायनो हानो हौवाखौ होनबा बिदि आरोखि आं हिनजावनोबा हाबा लानो हाबसिननायमोन बेस्रा खारजाबाय आंनो लानोसै होननानै दा दुखु मोनलायलाङो ओंखायनो हिनजावफोरखौ आं खावलायनो सानो जुदि इसिबां खारनायनि सम दंब्ला खारथारनो गोसोब्ला हाबानि साननै सानथाम उनावनो खारनांगौ मानो फिसा मोनखांनानै फिसा सानै मोनखांनानै अन्थाव बादाव फिसाखौ गारना खारनांगौ जेनेबा दिनै हाबा जाबाय गाबोन नङाबा समफोर साननै उनाव खार मानो फिसा खांगारना खारनांगौ बे फिसाखौ सोलायनांगौ आगारनि बोथोर लांनांगौ नङा बेखौ हौवा थानाव बुजियाखै माथो ना खोनायाखै खोनायाखै दा खोनादों बे डाঙर बक्स भलिउमखौ फरायदिया ना जिनिस फैनाय भल्टेजखौ खमाय भल्टेजखौ खमायसै ना भल्टेजखौ खमायसै हयजोर दिले हयजोर नुबो बांलादेशर फरा आनिल नुबो आरोखि जिनिसखौ माने बे भलिउम माबा भल्टेजआनो एसे खमखा नालाय आं बेयाव बुज्रिनानै गारा मोनलायब्लाबो बे थैना होमब्लाबो एसेबाबो खोनादोंना बेनिखायनो खारनोबा सानथामनावनो खार हाबानि सानथाम उनावनो सानब्रै उनाव खार बिदि नागारना खारनो आरोखि मिथिबाय ओंखायनो हौवाफोरखौ आं खावलायनो सानो सेंग्राफोर हिनजावफ्रा गुबुन हौवाजों खारनो सम मोनैनि गुबुन हौवाजों फनाव रायलायखोमानो सम मोनैनि साबा फिसा खांनांगौ बिदि सासे फिसा खावनायाव गैयाबाबो 5 बोसोर नांगौ बोसोरसेया मोदोमाव थांबाय मोदोमाव थानांगोन ना ओरैनो जाया ना फालिया बोसोरसेया मोदोमाव थांनाय डक्टरनाव थांनाय माबानाय बे बोसोरसे थांबाय बोसोरसेया
जोनोम जाबाय एफा उन्दै गथ'खौ गारना थाराथ' हिनजावफ्रा बिराद उनो जायखौ गथ'फोरखौ बिराद उनो ओरै होननाय खोनाबाय आं सानसेखालि एफा उन्दै गथ'खौ गारनानै बोरै थांनांगौ फाग्ला फाग्ला खस्थ' थाबाव होनो आरोखि माने गथ'आ आबाद जादान बे समावबो गुबुन हौवाजों रायज्लायखोमाबाय एफा उन्दै गथ'खौ आबाद जादान गथ'खौ गारनानै बोरै थांनांगौ फाग्ला फाग्ला खस्थ' नेबाव जाहैबाय ओरैबायदि साला उन्दैयाव गारनांखा एखेबारे गोरलैयै आहार जादानबा गारनांखारा बिमाफ्रा जेब्ला 5 बोसोर 6 बोसोर जाबाय थाबायनो रोंबाय रायज्लायनो रोंबाय होमबासो गारनांखारो सरला जायो ओंखायनो साबा थांनांगौ बोसोर मोनैनि जेनेबा नोंना बोसोरसेया बेयाव थांबाय बोसोरनै आहार जाहोनाय बोसोरथाम स्कुलाव एसे दोनलांनाय थिनसै आरोखि बे ओंखाम टिफिन लानानै थांना थाङा जोंहा सादोंनो बेयावबो जा फन रायज्लायखाबायो जा फन रायज्लायखाबायो सादोंनायावबो आयै सोरनाबा हिनजावा दोनफैयाना फिसाया दोनफायो ओरै नायलायफायो साहायानो 1.5 घन्टा गाहाम साहाखौ लोङो फाग्ला बे साहा कापसे 1.5 घन्टा नांगौ नामा साहा लोंनो माने बै हिनजावाबो दोनफैसै ओमफ्राय हौवायाबो दोनहैसैना सोरनिबा एसे गोरोबखो ना माखो फालिया ओंखायनो सासे थांनायाव गैयाबाबो साबाबो बोसोरबा नांगौ बोसोरबा बिनि उनावसो खारलायो दे बोसोरबानि उनावसो खारो हिनजावफ्रा 4 बोसोर 3 बोसोराव खारा 3 बोसोराव रायज्लायनो रोङाना जै बोसोरबा जाहैबाय सन्देह खारनो हागौ ओंखायनो जै बोसोरबा जाबाय फिसाया सासेखौबाव आरो जै बोसोरबा जाबावबाय बेबो सासेखौबाव आरो जै बोसोरबा जाबाय बेबो सासेखौबाव थाङैनो 25 बोसोर फिसा खालामनांगौ खारनो सम मोनो बे आलिया बिदि आरोखि माने सबनि गोसोआवनो हमथानो हानाय गावखौ धैर्यआव लाखिनो हानाय गोहो थायाना माबा माबि सानफ्लाङो ओंखायनो साबाखां खारनायनि प्रब्लेम जानाय नङा गाज्रि मोनना फैना ओमफ्राय हिनजावफ्राल' खारा दे हौवाफ्राबो खारो फाग्लानि दाखालि बिहामजोखौ लाना खारबाय आं जा दुखु मोनबाय आङो मोनाखै दाबो हिनजावफ्रानो बेना फाग्ला फिसाला असेनि बिहामजोखौनो लाना खारबायलै नोंसोर खोनादोंना खोनायाखै आं बिराद दुखु मोनदों आंनि गैया दाबो बे फाग्ला मुलिसो माखौनो माखौ सिंग्रा बरा लाबोनानै सानबाय आङो जा दुखु मोनबाय आङो ओंखायनो हौवाफोरखौ जै सन्देह मोनबाय नोङो सोरबा हिनजावफोरनि फन फैदोंबा माबा मोनसे नों माजों सिगिरो होननानै बुंबाय हौवाफ्रा गिया सिलाइखौबो गिया पिस्तलखौबो गिया बमा बारुदखौबो गिया जेखौबो गिया हौवाफ्रा लखा आरोखि नों हौवाजोंथ' फिसाइजोंबो बुलायनोबो हाया बोरैबा गिखाव जोबाथाय गोसोखागोन नोङो नंगौ नङा नों माजों सिगियो जै न'खरनिफ्राय फिसाइया खारबाय मा मावनो जायो एफोर संसार बन्द सावले बन्द मावै बन्द हटेल सेल आगुन सागुन सब बन्द आजिखालि हौवा ओंखारबायबा माथो जीबने नष्ट मामा जीबने बेदना হয়ে যাব আর কি কই না নয় বন্ধু কই হোসা সত্য মানে হোদাই জয় আর কি ओंखायनो फिसाइफोरखौ न'खराव दोनथ'नांगोन ना आं ओंखायनो मोनसे एडभाइस होलांनो नागिरदों दिनैनि बे कपिला सेन्टार गफुराव जुदि नों हौवाखौ दाउट मोनबायबा गुबुन हिनजावजों लाइन लानाय खालामबायबा थाइनै नोंना थाइबानि बेग गोदान बायना लाबो ओमफ्राय आदा खुरै हालदै लाबो जेबो खालामनो नाङा दै जेबो खालामनो नाङा खालि बे बिसनानि उन्दुनायनि सिगाङाव टेबोल थायोना थाया बेगखौ दोन ओमफ्राय हालदैखौबो आदा खुरै दोन बिराद गियो हौवाफ्रा बिराद गियो हालदैखौ हौवाफ्रा बिराद गियो बेगखौ नों जेबो खालामाबाबो नों बेखौ जेबो खालामाबाबो बिराद गिगोन जेबो खालामनाङा आं खावलायो जेबो खालामनाङा अननानै प्लिज जेबो खालामनाङा बे बेग हालदैखौ नुब्लानो बिराद गिगोन हौवाफ्रा
जागोन आरोखि जेबो खालामनाङा दा नोङो न'खराव लाखिनांगोन ना बेखौ मोनबाय नामा बेखौ मोनाखै दा बिदि आरोखि ना आं गाज्रि बुङाखै माने मा फिथाइखौथ' न'आव लाखिनांगोन ना सिगि समाव ना गाज्रि मामालै आं मेथाइ खननोसै दालमिया सिगां मेथाइखौ आं लिरदों